नैबे जाहैबाय एडिडासनि लग'। नैबेबो जाहैबाय एडिडासनिनो लग'। नाथाय माबोरै? एडिडासखौ जागायजेनदोंमोन डेसलार ब्रादार शु फेक्ट्री हिसाबै 1924 आव जार्मानियाव सानै बिदा-फंबायजों एडल्फ डेसलार एबा आदि आरो रुडल्फ डेसलार। नैबेसोरनि शु फेक्ट्रीया बै समनिफ्राय नामजादा जाबोयो जेब्ला 1936 नि सामार अलिम्पिक्सआव स्प्रिन्टार एबा एथलीट जेसी अवेनखौ कनभिन्स खालामो गावसोरनि कम्पानिनि जुथा गाननानै गेलेनो, जाय मोनब्रै गल्ड मेडेलबो देरहादोंमोन। उनाव बिदा-फंबायजों खमलायनाय जानानै एडल्फ डेसलारआ बानायो एडिडास। बिनि नैबे मोनथाम बिलाइ गोनां लग'आ फुटबल्सफोरखौ रिप्रेजेन्ट खालामो, जाय 1971 मायथाइयाव डिजाइन खालामजानानै 1972 मायथाइयाव लन्च जादोंमोन आरो नैबे लग'आ 1997 सिम सोलिदोंमोन जेब्ला नैबे मोनथाम लाइन गोनां लग'आ लन्च जायो। दिनै नैबे मोनथाम फुटबल गोनां लग'आ एडिडास अरिजिनेलखौ रिप्रेजेन्ट खालामो, जाय केजुएल वेर एबा जि-जोमनि थाखाय बाहायजायो आरो नैबे एडिडास अरिजिनेल्सनि जि-जोमफ्रा कम्पेरेटिभलि दाम गोसासिन। आरो नैबे हाजो बायदि गोदान लग'आ स्पर्ट्स केटेगरिनि प्रडाक्ट्स जेरै जुथा बायदिसिनाफोरखौ दिन्थिनो बाहायजायो, जायनि दामफोरा एडिडास अरिजिनेल्सनिख्रुइ एसे खम जायो। जायखियानो जादोला बिदा रुडल्फ डेसलारआ बबेयाव थांखो? खोनासं, बिथाङाबो उनाव मोनसे सिनायजाथाव शु ब्रेन्ड बानायो, जायखौ जों दिनै पिउमा होननानै एबा पुमा होननानै मिथिगौ। आंनि बेफोरबायदि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव। गोजोन्थों जै बर' हारिनि।